कहाँ? यही बगल में, सोना आंटी के घर तक। नो, बाहर जाना अलाउड नहीं है। वाह, दिन भर घर का काम करो और शाम को 5 मिनट बाहर भी मत निकलो। आज से, अभी से 24 घंटे ये रिमोट आपका। ओ मेरा बेटा। बलिदान देना पड़ेगा कोरोना को जो हराना है। ये हैं हमारे देश के कोरोना वॉरियर्स। और आप? फ्रेंड्स, नजर रखना अपनी मम्मी पर। बनो कोरोना वॉरियर्स। नरक तीन तामने बगर फूड ऑफिसर से दलमा दलसन नुकजखा सुन इको हॉस्टल एनजीओ बोर्डिंग हाउस रोने इनी माइरं रुनानी ओमफ्राय सोंनो साख्लायजाक एप्रिल मे जून अ 3 मासनि दिनि बे खनान बिसिंनो देखायनो नांगौ अ मार्च एन्डिं नि सिगां एडवांस 3 मास ने मा करिना रंनाय एप्रिल मे जून आपके गवर्नमेंट नरनो सर्कुलर ना नरकनि दा अब सानै फूड नो प्रेशर विना जों रिक्वेस्ट खायले क्यांखाय जोंनो किसिमिसि चुबाचु खायनो बागै खालाय जाखाबाय गाबागोन एकलगे जत नाबासिदि हनि जोंलाय तंथंगे दिनि खाबर मैमा फैनाय जाबाय नरकनि स्टुडेन्ट ले बो मास बा फाइनाय बा बो मास जरानि परे ग खायनाय आबोखाय दाबो जोंथ' एटाइनसिम स्कुल खुलुमनाय सालायजाक दा गभर्नमेन्ट नोटिस में नासिम दंबा नि आखाय दा गभर्नमेन्ट तामखाय गभर्नमेन्ट तेसा लेर खांखाबा लेर जावनाय सगां पुलियांका 31 मार्च जरा छुट्टी दंमोन दा दाबो खोनागा लकडाउन अप टू 14 एप्रिल जरा गाबोन परे जों स्कुल तेसा खुलजासै गेनर तबा बत तो माइरन नं न्यूज तो गत लांग तनि ग्रासिनायता अच्छा हामबाय